हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव दा लोगोफोर आं दायो दंफैयो गुवाहाटीनि बे साहित्य सभानि मोनसे अफिसाव दा बेवहाय माने मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ माने टप 10 सायख'नाय बेखौ माने बरायनाय हाबाफारि दा बे हाबाफारियाव माबोरै जादों नोंथांमोना आं बेखौनो देखायलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जिल्ला दैदेनगिरि बाबामोन आइमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनो होखानाय लेंहर जानाय anjathao फरायसा फरायसुलि आइमोन बाबामोन आरो फरायसा फरायसुलिनि मानगोनां दिथागिरि गेदेमा आइमोन आफामोन जों दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय सासे आफादगिरि नांगौ जानायलाय आङो जोंनिनो दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि मन्थ्रि खोरोम बसुमतारी सभाखौ दिनैनि हाबाफारिखौ सामलायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' आफाद बे गुवाहाटीनि जोबोद बोसोनगिरि बायदि हिसाबै दङ। बे आफादखौ आरो आफादजों लोगोसे गोबां दैदेनगिरि सामलायगिरि आफादखौबो साबायखरजों लोगोसे जोबोद गोसो गोरबोजों बरायनानै लानाय जाबाय। बर' साइन्टिस्टफोर बर' डिजाइनार बर' हिन्जावा सासे सरकारि खामानियाव दं सरकारि CA पास जानो माने असम्भब आरो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार थार्ड इयार 5% जादों 1% सल' जायो आरो बेबादिबो जोंना बर' हिन्जावा पास जानांगौ आरो प्राइभेट कम्पिटिसनाव दं फरेनाव दं IIT आव नायदोंना फिनसाथ' बहाय दं भाइआबो दं सानैसा आं बिराद गोग्गा मोनो आरो बेफोरखौ जों मिथिनांगौ जोंनिफ्राय बेबादि गिदिर मानसि गिदिर गोलाव साइन्टिस्ट जाबाय बेफोरनि एग्जामफोरखौ बिसोरो नायोब्ला एसे बिसोरो गोसोआव थुलुंगा मोनगोन बे आरो बिमा बिफाफ्रा मोजाङै सबसमाय गाइड खालाम गथ'फोरखौ एसे अबजार्भ खालाम माबादि फरायदों कारण दाना बे इन्टारनेटआ माने लाइक ए न्यूक्लियर पावर nuclear power दे आरो बे पावर की जैसे इसलिए बोमाबो मारी लेकिन नाउ मुलाम दङ गाज्रि जेरै कम्पानि ने राजबंशआ गायखेरजों दैजों जेब्ला मोनसे जायगायाव दोननानै लुबैयो बिसोर खालि गायखेरखौल' लोंनो मोनो दैखौ लोङा आरो नोंसोरबो मोजां बेखौल' लानो टप 10 HSLC एग्जामिनेशनावहाय सक्सेस जानानै बे प्रग्रामाव फैनो हादों बिसोरनि थाखायसो आरो इयुनाव आं मोनसे खावलायनाय जाहाथे जोंनि बे ब्रह्म धर्मनि इउथ एसोसिएशनफ्रा जाहाथे जोंनि मानसिफोरखौ स्टुडेन्टफोरखौ स्टुडेन्टफोरखौहाय जमा खालामनानै 1-to-1 face-to-face काउन्सिलिं खालामोबा साबसिन आं सानो फिउचाराव जाहाथे जोङो बेबायदिनो डाइरेक्ट राइट डाइरेक्सन होनानै जोंनि एक्सपिरियेन्सजों जोंनि नलेजजों जाहाथे जों बिसोरखौहाय मा फरायबा मा जाहैनो हागोन मा साबजेक्ट लायोबा मा फिउचाराव मा अपसन्स दङ बेफोरखौ जोङो जोंनि एक्सपिरियेन्स हिसाबै जोङो डाइरेक्टलि बुंनानै बिसोरखौहाय एडभाइस होनो हायो मानो होनबा जोंनावहाय आंल' नङा जोंनि फ्रेन्ड सार्कला अल अभार द वर्ल्ड पुरा दुनियायाव दं जोंनि फ्रेन्ड सार्कला बे गुवाहाटीयाव नङा क'क्राझाराव नङा शिलंआव नङा इन्डियायाव नङा तामिलनाडु नङा दिल्ली नङा बे नङा अल अभार द वर्ल्ड जोंनि नेटवर्कआ बिराद स्ट्रं मानो होनबा जोंनि जेनेरेसनावहाय जायफोरजों जों फरायफादों जायफोरजों जों साख्रि मावफादों जायफोरजों जों फरायनायावहाय थांफादों बेनि नेटवर्कआ जोंनावहाय दङ जोङो बिसोरखौ राइट गाइडेन्स हिसाबै जोङो राइट एडभाइस होनो हायो अब्ला आं IIT माद्रासावबो साख्रि मावना फैदों IIT कानपुराव मावदों आंनि फार्स्ट जबानो IIT कानपुर आरो IIT आव फुराना माने गोजान IIT आवहाय बर'फोरनिफ्राय फार्स्ट आंनो रावबो गैया गोदान IIT आव दङ खिन्थु फुराना IIT आव रावबो